बेयाव मा बिजाब फाननाय जादों? बेहायथ' मैया जों जायफोर लेखा बेखेवदों बर' थुनलाइ आफादा बर' पाब्लिकेसन बर्डआ मैया गां 30सो लेखा बेखेवदों मैया आं दा बुंजोबनो हानाय नङा लिस्टखौ नायनांगोन मा लेखामोन बेनि लेखा दं बेहाय लोगोसेनो बायदि सिगाङाव फोसावखांनाय लेखाफोर जायफोर बान्था मोननाय लेखाफोर बर'नि रांसार बान्था समाजारि बान्था बेफोरबायदि लोगोसेनो जोंना बर' थुनलाइ आफादनि जारिमिन सेथि खोन्दो नैथि खोन्दो थामथि खोन्दो दङ बेहाय मोनगोन ओमफ्राय माखासे फरायगिरि बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादनि जारिमिन बिजाबफोरखौ नायफैदों ओमफ्राय जोंनि जा बोसोरारि जोंनि खुगा लाइसि दि बड' बेखौबो नागिरदों बे जोंनाव दङ बेहाय मोनगोन ओमफ्राय सल' बिजाबफोर दं बेबायदिनो फोसावनाय खन्थाइ बिजाब दं आरो बेबायदि मा बिजाबा बांसिन सेल जादों बे बिजाबनो जों बेखौथ' मा बिजाबा बांसिन जादों बेखौथ' जों दा बुंथ'नो हानाय नङा हिसाब नायबासो मिन्थिजोबगोन अब्लाबो जों बुंनो हागोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरारि खुगा लाइसि दि बड' होननाय बेयो थांनाय बोसोरनि देग्लायनिबो आरो सिगांनि बोसोरनि जायफोर बिसान बेफोर गासैबो फानजादों बेहाय बेखौनो बांसिन नागिरदों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा जारिमिन बिजाब सेथि नैथि थामथि खोन्दो बेखौ नागिरदों बांसिनानो आरो गांसे बिजाब बेसेन गोसा बिजाब ओंखारदों बिबार लाइसि सेथि नैथि थामथि ब्रैथि जा खोन्दो दङमोन बे मोनथाम खोन्दोखौ जथायनानै दिहुननाय बिबार लाइसियाबो नागिरदों लिरगिरिफ्रा फरायगिरिफ्रा बर' थुनलाइ आफादनि हिसाबै जोङो बर' पाब्लिकेसन बर्डनि हिसाबै जों बुंनांगोन जों रायजोफोरखौ हांख्रायखायो फरायगिरि बिथांमोनखौ जेन फरायनाय हुदाखौ बांहोयो आरो लिरगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होयो बे हिसाबै जोङो बेयाव फरायगिरि बिथांमोननि थाखाय जों फैदों बेहाय लेखाफोरखौ दिहुनना होदों बे हिसाबै जों बुंनो नागिरो बेखौनो जेन लेखा फरायनांगौ फरायफैयो लांफैयो आरो अनसायदों लेखा फरायदों सिगां थांनाय बोसोरनि बायदिख्रुइ बांसिन जों फरायनो नुनो मोन्दों मानो होनोब्ला जोंहा मैया लेखा बेखेवनाय नुनो मोन्दों जोंनि पाब्लिकेसन बर' थुनलाइ आफादनि पाब्लिकेसन बर्डनि अनगायैबो जों जायफोर लिरगिरि बिथांमोना गावबा गावनि लेखा बेखेवदों मैया 70निबो बांसिन लेखा बेखेवनाय जादों गावबा गाव लिरनायनि बे बेफोरखौ नुनानै जोङो मिन्थिनो मोन्दों जे फरायग्राफोरा बांदों आरो फरायनो गोदान लिरगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होदों बे एगजिबिसननि सिङावनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा बिजाब फानदों दानिया बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि अमृत खेरखातारि आदानिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनानै लानि मा बिजाब फाननाय जादों बेहाय सरासनस्रायै लाइमोन लिरगिरिफोरनि बिजाबखौनो दोननाय जादों मानोना लाइमोन लिरगिरिनि बिजाबफोरखौ मोनसे जायगायावनो मोननाय बायदि आरो बयबो फैनानै जेन बर' लाइमोन लिरगिरिफोरा मा लिरदों मा सोरजिगासिनो दं बेखौ मिथिनो हानाय बायदि जों बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे बिजाब गलाखौ होनाय जादों बिनि थांखियानो जादों साफ्रोमबो बर' लाइमोन लिरगिरिफोरखौ फोजाखांनाय बिथांमोनखौ लिरनो थुलुंगा होनाय लोगोसे बिजाब बायनायनि जि जोंना हारिमु दं बेखौ बोखांनाय लोगोसे जोंनि लाइमोनफोरनि बिजाबखौ मोनसे जायगायावल' मोनो जेन बयबो फैनानै लाइमोना सोर लाइमोननि लिरगिरिया बबाव दङ बेखौ नागिरनाङा जासे जोंनि बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जे बिजाबाव गलायाव फैनानै मोननो हायो बेखौनो जोंनि थांखिया बेनो आरो बेहाय गागि लिरगिरिफोर दङ जेरै जोंहा राखाव बसुमतारि सारमोननिबो दङ साहित्य एकाडेमि बान्था मोननाय जोंनि लेबेनलाल मोसाहारि दिगन्त लावारि पुर्न ब्रह्म बिथांमोननि लेखायाबो बिजाबाबो बेहाय दङ बेहाय गोबां दैस्रि बर' बिथांमोननियाबो दङ आरो गुबुन जायफोर गागि लिरगिरि बिसोरनि बिजाबफोरखौबो जों बेहाय दोननाय जादों जे गुबुन बिजाबफोराबो मोनफानो हायो लाइमोननि अनगायै नाथाय लाइमोनखौ जों बेहाय लाइमोननि स्तर होनायनि गुबै जाहोना जादों लाइमोन लिरगिरिफोरखौ एसेबाबो रांखान्थि फारसेथिं बा बिथांमोननि बिजाबखौ फाननानै जेन बयबो मिथिनो हायो बिथांमोना मा सोरजों बेनि थाखायनो बे बिजाब गलाखौ होनाय जादों ओरैनो बांसिन सल' बिजाबा जोंनाव दं बांसिन सल' बिजाबानो सेल जादों बा फानजादों आरो बेराफारसेथिं खन्थाइ बिजाब दं निउटन के बसुमतारि बिथांनियाबो मोजां जादों आरो सेल्फ मेड रानि बर' बिथांनि बिजाबाबो एसे मोजां जादों बेराफारसे जोंनिफ्रायनो थुलुंगा बान्था मोननाय अन्थाइ दै अमृत बे बिजाबा सुंद' सल' बिजाबा मेंरोङै बर'नि बिथांनि बिजाबा बेहाय जिखिनि दंमोन दिनैसिम जोबजोब्बाय गांसेबो कपिया बे मोनला मैया साननैयाव बेयो दिनैसिम बे जोब्बाय सानैसोनि बिजाबा गैला जोबजोब्बाय होनजायो जोङो आरो प्रबिन बसुमतारि बिथांमोननियाबो बेहाय दङ मोजां बिथांमोनाबो फानजादों आरो बेहाय मोजाङैनो अनसायजादों रायजोफोरनि दासिमथ' अनसायनायखौ जों बुंनांगोन गोबाङानो नायनो फैयो थाङो अब्लाबो जायफोरा बिजाब फरायगोन बायगोन होनना फैयो बिथांमोना जोंनि स्टराव फैनानै बायफैदों नायफैदों बर' लाइमोन लिरगिरिफोरखौ थुलुंगा होदों एसेबाबो अनसायदों आरो बेखिनियानो साबायखर थाबाय आदानिसिम फोरमायनायनि थाखाय